Juju Sari Kaham Ang Poilano Hambaya Farnai Sini Moharazano Boje decision lamani Obna welcome kayo Chinijo to candidates no best of luck, all the best to all the candidates, all the best to all the candidates, and congratulations. Sini je Maharaja decision lamani obna welcome kayo ar always ang chini buba grabai na tongnai agi bo tongo tipra motha party star ongya sini sakang chini buba gram congress tongmani congress ni boafru a jorao congress ni president bongya ko a jorani jorano sing chini buba grabai tongo tau bo tongo ulu bo tongnai buba grana always support khainai অনেক বড় সাজা আগে যে বুবাগ্রানি লগে তা থাংদে ব কংগ্রেসনি প্রেসিডেন্ট হংনাই जों बनि कक मानिया बिकज जों बुबाग्राना हामजागौ ब कংগ্রেসनि प्रेसिडेंट हंथं अंयाथं जेसा हंथं जों चिनि बुबाग्रानि लगियो बिनि उलो एनजिओ स्टार खायखा जों तिप्रा मथा पार्टी पॉलिटिकल पार्टी हंनायनि जों सायमानिया उलो हिंखाय चिनि तिप्रा मोठा पार्टी अंखा बिनि उलो 2021 आं कैंडिडेट सानजागिया चिनि महाराजा साकानो नों बासादि मा बासानाय कन्टेस्ट माखायनाय चिनि बुबाग्रानि डिसिजन बायनो कन्टेस्ट खायखा बिनि उलो आं कुनो एम रोबो सानजागिया चिनि महाराजानो माया नांगै इएम सालाम रेखा सामुं खायनायनि बागै आं ट्राइ खायखा आंनि बेस्ट लेभेल हिंखाय चिनि एरियाव आं सामुं खायनायनि ट्राइ खायखा बनि बाय आं चिनि बुबाग्रानो बेलायखा हामबाय आफर थैंक यू बुबाग्रा जे 2021 एलाकानि रिप्रेजेंटेटिव अंगय पब्लिक रिप्रेजेंटेटिव अंगय इलेक्टेड रिप्रेजेंटेटिव अंगय सामुं तांनानि बागै अपॉर्चुनिटी रिमानि बागै आंबो ट्राइ खायखा आंनि बेस्ट लेभेल आंनि बुलक दङ हिंखाय आं जोंनि एरियानि जत बरक दङ आंनि ताखौ बखौ सोंनो जतनो आं माफ सानो आंनि किसा एटिट्यूड दङ बाक्सा बरक सानि एटिट्यूड दङ होने इगो प्रॉब्लेम दङ होने आव आंबो एग्री नो माफ खायदि आंनि कक्रक सामनि जाया दङ हिंखाय बा आंनि सामुरुक तांमानि हामिया दङ बा मिस्टेक दङ हिंखाय बर'नि मिस्टेक अंगै मानो चिनि बुबाग्रा जे डिसिजन लामानि अपना जों जत वेलकाम माखायनाय ब जे डिसिजन नाव काहामनि बायनो डिसिजन नागौ बनि डिसिजन मिस्टेक अंगै मानिया आं अलवेज चिनि बुबाग्रा बे दङ चिनि बुबाग्राना आं सापर्ट खायनाय चिनि बुबाग्राना याकारै आं कुनो पार्टीनो थांला तिप्रा मोठा पार्टी आं जे जों खायखा बा तिप्रा मोठा पार्टी हेसनि सका एनजिओ बा चिनि बुबाग्रानि लगियो जों कांग्रेसनि टाइमनि जरा दंमोनि जे मो पार्टी अंनाय बा जों ओरा पोस्ट पोजिशन मोननाय टिकेट मोननाय अबाहिरक न आसावै वानसगै जों चिनि तिप्रा मोठा पार्टी खायमानिया जों चिनि बुबाग्राना हामजावै से जों तिप्रा मोठा पार्टी दंगौ उलबा जों दंनाय आर चिनि बुबाग्रा चिनि बाय ब जे वानसगौ काहाम न वानसगौ ब कोनो दिनो हामिया वानसगिया गोबांमा बरक गोबांमा कग्रक सायमानो आं चिनि जे ताबक पार्टीनि जे कैंडिडेट
jotono congratulation जों जे तब कैसा पार्टी दङ ए पार्टीनो जों माखायनाय ए पार्टीनि लगेनो जों मातंनाय जोंनि पार्टीनि गाहामनि बाय जों मावानसकनाय बाहायके जोंनि पार्टीनो पावार जों तो फेने एडिसियाव जोंनि तिब्रासरनि बागै जों जत थानसावै जों माखायनाय थासिंगो आं नो कक सालायका जे पोस्ट पोजिशनाव पार्मानेंट या पोस्ट पोजिशन केबनि बाय पार्मानेंट या ठीक अमाहिनो लास्ट 5 years आंबो जरा मानखा जोंनि बुबाग्रा बाय अपरचुनिटी रजाखा सामुं खायनायनि बाय एरियाव जोंनि तिब्रासरनि बागै सामुं खायनायनि बागै आंबो ट्राय खायका 100% आंबो मान्या जे मानसाक जे मानमानि ट्राय खायका आनि बेस्ट लेभेल बेस्ट आं ट्राय खायका थासिंगो आं नगो कक सालायमानि सिनि नगो आनि मा बे कक सालायका आनि बाबु बे कक सालायका आनि दारा बे कक सालायका आनि आमा साका जे सिनि महाराजानो बुबाग्रानो खुलुमै फायदिनै सिनि बुबाग्रा फ्रो पेलेसे करे बो गुवाहाटी थांपायका आबुन बाय मालाय मालिया फेसबुक लाइव नि बिसिंतै आं थ्रु फेसबुक लाइव चिनि बुबाग्रानो खुलुमका असुनो सानाय जतनो हर काहाम थैंक यू।